सालाकाति दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ फोजोबखांनायनि उनाव फरायसाफोरनि मोनसे बिथांमोननि जितु उइकनेस बिथांमोननि माखासे खमि थाबावनाय बेखौ जोङो संदाननानै जोङो मोनसे सेमिनार अर्थात माने सावरायमेल हाबाफारि लानाय जादों आरो बियो गासै 6टा कनजिकिउटिभ सानडे दिनैनिफ्राय लानानै जोङो बे हाबाफारिखौ बानजायदों नैबे सालाकाटिनि ITI नि मोनसे नब्लाङाव दा उद्देश्यआ बेनो जे जोंनि जेतु फैबाय थानाय HSLC आनजादनि अर्थात HSLC सिलेबास ओरिएन्टेड जों बे सेमिनारखौ खालामनाय जादों आरो उद्देश्यआ बेनो बे सेमिनाराव फैनायनि उनाव जेन सासेबो जोंनि अपकामिं HSLC कैंडिडेट्स फंबाय बिनानावमोना जेन रोङालासे थांफिननाङा जोङो बेनि थाखाय स्पेशली बे मोनसे सेमिनार हाबाफारिखौ लादों बेवहाय जोंनि गासै एक्सपार्टफ्रा बेवहाय प्रेजेन्टेशन होदों लोगोसेनो बेवहाय जोंनि फरायसाफ्रा बेसेबां गावनि एक्सपीरियेंस जाखो दिनैनि सेमिनारनि गेजेरजों बेसेबां नलेज गेन खालामनो हाखो बेखौ आरो अल्टिमेट गावनि फ्रेंड सार्कलनि गेजेराव बिथांमोना शेयार खालामफिनलायनाय आरो बेजोंनो गावजों गाव मोनसे ग्रुप डिस्काशननि गेजेरजों रोङिखौ रोंलायनायनि मोनसे परिबेसखौ जों बे थारिखआव क्रिएट खालामदों थांखिया बेनो जेन जोंनि सासेबो फरायसाया माने रोङालासे जेन थांफिननाङा बेनि थाखाय जोङो मोनसेबो दिनैनि सोलोंनांगौ आयदाफ्रा जेन लेफ्ट जालाङा फरायसाफोरनिया बेनि थाखाय जों बेखौ एकदम माने फैबाय थानाय HSLC सिलेबास ओरिएन्टेड जों बे हाबाफारिखौ लादों आरो जोङो मोस्ट प्रोबेबली बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा माबा नङा माबा हयथ नलेज गेन खालामनो हादों जों बेखौ आसा फारिदों जोङो 6टा कनजिकिउटिभ सानडेनि थाखाय बे हाबाफारिखौ लादोंब्लाबो अल्टिमेट जोङो बेसेबां जाफुंनो हाखो आरो हायाखै आफ्टर दैट जोङो बिनि उनाव माखासे हाबाफारि आरो रनसायदों बेखौ जोङो उननि समावहाय आरो लालांबाय थागोन बेखिनिखौ जोङो सालाकाति दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायो मानोना दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु मोनसे मिशन जे मिशन स्किल एंड क्वालिटी एजुकेशन मुभमेंट बेखौ बेस खालामनानै जोङो जोंनि ओनसोलाव जेन सासेबो जोंनि गथ'फ्रा फैबाय थानाय समाव आनजाद फेल जानानै आदानि जानाङा आनजादाव लिरनो हायै जानानै मार्क्स खम मोननानै बा रोंनांगौखौ रोङालासे थानानै जेन सासेबो फरायसाया आदानि जाया आद्रि जाया बेखौ जों नोजोर बोनानै जेन जोंनि गासै गथ'फ्रा गोग्गो ओंखारो बे थांखियैनो जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ रनसायनाय जादों बे हाबाफारियाव फरायसाफोरखौ माबायदि बाहागो लाजानायखौ लुबैदों नोंथांमोना जोङो फरायसाफोरखौथ' बाहागो लाजानायखौथ' जोङो अल्टिमेट लुगैदों आरो बेवहाय जोङो मोनसे जेतु स्पेशल मोनसे सेमिनार जेरावनाखि दिनै जाखौ सोलोंबाय बेखौ जों नेक्स्टनि थाखाय जों सोलोंफिननाय जानाय नङा बेखायनो सोरबा फरायसाया जुदि बेखौ टाइम पास जुदि सानना लायो जों बेखौ आरो मालाबाबो माने एक्सेप्ट खालामनाय नङा जोङो दिनैनिफ्राय जाय गथ'फ्रा सिरियास स्टुडेन्ट बिथांमोना अलरेडि दिनै प्रेजेन्ट जादों मोर देन जोंनाव 30 स्टुडेन्टसफ्रा जोंनाव दिनै बाहागो लादों आरो जों खावलायदों बिथांमोना बे सेमिनार जितु जों जा तारिखसिम लादों बेवहाय बाहागो लागोन जों बेखौ आसा फारिदों आरो जोङो बेनि गेजेरजोंनो जोंनि थांखिया बेनो जे जोङो माने थांनाय नैबे 2025 आव जोंनि जितु पास डिभिजन मेट्रिक पास जानायनि हार बे जोबोद खम जादों बेखायनो फैबाय थानाय 2026 आव जेन मोजांथार मोनसे फरायसाफ्रा रिजाल्ट खालामनो हायो आरो बेवहाय माबा मोनसे कमिनि थाखाय जेन फेल जानाङा बा पास डिभिजन जानांगौआ जानाङा मार्क्सआ खम मोननाङा जाहाथे बे जाया जोङो बे थांखिखौ लानानैनो मुभमेन्ट हिसाबै दिनैनि सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावबाय थानाय जादों